Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा गोबां रिजाल्ट नोंथांमोना मैयानिफ्राय चेक खालामदोंमोन फाइनाली DHS रिजाल्ट DME नोंथांमोननि रिलिज खालामनाय जाबाय बा नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो बेनो जाबाय ग्रेड 4 नोंथांमोननि रोल नम्बर गासैबो ओंखारबाय आरो जायफ्रा रोल नम्बर ओंखारबाय स नोंथांमोना थांनांगोन सेकेन्ड स्टेजनि थाखाय बेनो जाबाय एप्टिट्युड टेस्टनि थाखाय एन एडिआरइ एग्जाम रिजाल्ट नोंथांमोननि ग्रेड 3 आ थर्ड मेआव एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 आ स नोंथांमोना फोर्थ मेआव मोनगोन बेनो जाबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय स बिनिफ्राय जों बे रिजाल्टखौ माबोरै जोङो डाउनलड खालामगोन स नोंथांमोना जायफ्रा WhatsApp ग्रुपआवहाय जइन जायाखै डिसक्रिप्शनाव लिंक दङ एन्ड बेनिफ्राय WhatsApp ग्रुपआव स नोंथांमोना PDF फाइलखौ हरनाय जाबाय स नोंथांमोना चेक खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना आङो आपल'ड खालामना होगोन डकुमेन्ट्सखौहाय बा नोंथांमोननि PDF फाइलखौहाय स बिदिब्ला लोगोफोर जों थांनिफ्राय बे रिजाल्टखौ माबोरै नायगोन एन्ड बेनिफ्राय डिटेल्सआ माबायदि सिस्टेमाव लांगोन आं नोंथांमोननो गासैबो आपडेटखौ होगोन जायफ्रा चेनेलाव गोदान स नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन Bodo Gr.4 YouTube चेनेलाव स दायो जों अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव स नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय लिंकखौहाय DMEनि आन्डाराव आरो नङाब्ला नोंथांमोना डाइरेक्ट फैनोब्ला थ नोंथांमोना क्रोमआव थांनानै बा गुगोलाव थांनानै सार्च खालामनो हागोन जास्ट नोंथांमोना लिरनांगोन DME जास्ट नोंथांमोना DME लिरोबानो बे नटिसखौ मोनगोन आरो दा नोंथांमोनाहाय जास्ट DME लिरबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय सार्च खालामनो हो स बिदिब्ला जों डाइरेक्ट क्रोमआव थांनानै लिरनो हानि DME जास्ट बेयाव लिर एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट सार्च खालाम एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना गायाव फैनानै मोनसे रिक्रुटमेन्ट अपसन दङ बेयाव क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय नै नटिस ग्रेड 4 पोस्ट दा बेयाव फार्स्टआव नोंथांमोना क्लिक खालामना हो एन्ड बेनिफ्राय बेयावनो रिजाल्टखौहाय स नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन स बे जाबाय रिजाल्ट शीट एन्ड बेयाव स नोंथांमोननि गोबां रिजाल्ट दङ ग्रेड 4 हिसाबै स बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां चेक खालामो आरो बेयाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव स नोंथांमोनखौहाय अडिटोरियाम हलावहाय स नोंथांमोनखौ स्किल टेस्ट एबा एप्टिट्युड टेस्टखौ लानाय जागोन ग्रेड 4 हिसाबै आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट दा नोंथांमोना जायखिजाया मोनगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव माखासे रोल नम्बर दङ दा हमना ला एनिमेल किपार बा एनिमेल एटेन्डेन्ट दङ स नोंथांमोना थर्ड मेआव जागोन एप्टिट्युड टेस्टआ आरो बेसेबां मार्क्सनि जागोन बेयाव मेनसन खालामाखै बाट नोंथांमोना 10 एबा 5 नि गेजेराव जानो हागौ टाइमिंआ 10 AM निफ्राय स्टार्ट जागोन अके जास्ट बे PDF फाइलखौ नोंथांमोना भिउ खालामदो एन्ड बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायदो आरो जायफ्रा पियन एबा सुइपार स नोंथांमोनाहाय 4 मेआव जागोन स बेखायनो नोंथांमोना रिपर्टिं टाइमावहाय डेटआव जाहाथे सहैयो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ जाहाथे फैयो दा जियानो जा बेनोमोन नोंथांमोननि PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो डिसक्रिप्शननिफ्राय बा नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटनिफ्राय आरो जायफ्रा WhatsApp ग्रुपआव जइन जायाखै नोंथांमोना डिसक्रिप्शननिफ्राय लिंकखौ मोनगोन थांनानै जइन जानो हागोन आरो बेयावनो स नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन स बेनोमोन लोगोफोर ग्रेड 4 फाइनाली रिजाल्ट दा बेसेबां काट अफ थांखो मेनसन खालामाखै जानो हागौ 90+ एबा 80+ थांदों स बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट